सोरबाफोर राग' स्रि स्रि उन्दैदै फाथाखौ मोनामलायनाय दङ नामाब्रा मोनबा लागौमोनलां नैबेयाव हन्दारा जना दंबाय थायो सोरबाफोर दोङोबा फैदो। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का। आं दङ आदा मा सिन्था खालामदों नोंलाय आंबो नों बायदि गन्दा दा एसे राफुना थानाय मैथुखा दारि बायदि जाबथु थुगोन नागिरखानासो दङ अ बावदोसो सना बबे लैथोआव मैथुखा बागानाव दङमोन नोंलाय नै मैथुखा बागाना नैबेयाव दङ सना आयै लै मा होनगोनलै आङो सना नोंखो हाबो आफाखङाना जाबोरै गेसाव गेसाव मोनामखायो फाथाखङानो हाबो मोनामखायो दा ने र' एसे मोनामसुलायनो आयै सना माबायदि गोथाव मोनामदों दिनैसो मोनबायलै आं सना लाक्जारियास पारफिउमखौ बुवा आयै माबायदि गोथाव मोनामदों आसरित आं बेबायदि बाजारावबो मोनफेराखैमोन नोंनि फाथनाखंनि मोनामनाया वाव आयै मोनामदों र' मोनामसुनि आं हाम्मा गेसाव गोथाव मोनामखादों नाफामबो मोनामखायो बुख्रा दाजाबनाय खैसिं मोनामो आंनिया नोंनियाबो बिदिनो जाखागोन दा ना सानैजों मोनलायबा जा मोजां जागोनलै जा आयै सना सानैजों दा बायदियाव लोगो मोनस्लांबायबा सेसखासै माने मा होनबावगोन आङो गोसोआनो ओरैबायदि फाग्ला जाखाबाय नोंखो लोगो मोनफ्लांबायबा गेसाव जेरै मोनामदों बेबायदिनो जाखागोनलै सना आयै नोंजों आंजों मानो बिदि लोगो मोनफ्लांलायाखै दिनैसिम आयै सनालै नोङो आंनि जिउ जानानै थाबायलै दिनै हाब सना आयै लोखि दरबि बहाथो दङब्रा नोंलाय आंसो ओरैबायदि जाना थाखाबायलै सना फाथाखौनो गेसाव गेसावनो ने बडि स्प्रे बायदि न'आनो मोनामफुंजोबखागोन बिथिं खैसिं दाजाबदेरनानै बुख्रा मोनामखायोना सानैनियाबो बरिया जागोन आदा नोंनिया दारिया जा मोजांलै मैथुखा दारि बायदि जाबथुथुनो जा फसायबायलां आं नोंखौ मानसियाबो जा लान्थादा गन्दा दाखानो दारियाबो जा स्रें स्रें जाबथुथु मैथुखा दारि बायदिथार आयै लाजिनाय मोनलायलांबायलां सना मानो बिदि बुंलै नोङो अन्थावथावनो बेबायदि मैथुखा दारिखौलाय मानो बिदि बुंखो नोंलाय थोद सना आं बोरैबा मेवखांजोब्बायलै सना नोंखो किसी की नजर ना लागे एसे मोजां नुलाय आदा दारिखौनो जा फसाबाय आं नोंखौ गन्दा दा जों लाजों जा समायखायो जाबथुथुनि दारिया सना बोरैबा मैथुखा दारि बायदि दा बरिया नांखाबाय आफाखङा हले आंनिया बिराद गेसाव गेसाव मोनामखायो नोंनिया मोनामखायो दा मोनामदोंबा हले मिलायखाबाय सानैनियाबो समान फाथाखौ गेसाव गेसाव ने लै सना मोनामारो फाथाखङाबो सप्तासे दुगैयाखैना बेनिखायनो मोनामारोलै सना बिराद गोथाव जाखागोनलै सानैजों